मैया हरखाबै मानिजाथाव रन्जन दैमारि बिथांनि जि एसे दुखुनांथाव रादाब मोनबाय जे बिथाङा सेन्ट्रेल जेलाव थानाय समावनो COVID-19 जों गाग्लोबजानाय बायदि अबस्था जाबाय। दा बिथांनि देहायाव COVID-19 पजिटिभ बिदि मोनदों होननानै रादाब बिलाइयाव ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो आरो मिथिनानै जों जोबोरैनो गोमोदों जे इसिबां रेस्ट्रिक्शननि गेजेराव थानाय बे जोबथेसालियाव बोरैहाय बिथांनि देहायाव COVID-19 नि जिउसाया हाबहैखो रादाबखौ होनानै जों दुखु फोरमायदों, दुखु मोनदों। जिहेतु बे बेमारा इजि लाजाया, बेनिखाय जों बे समाव बिथांनि थाखाय बेखौनो आर'ज गाबदों जे बिथाङा थाबैनो बे बेरामनिफ्राय रैखा मोनथों, थाबैनो किउर जाथों। बेनि थाखाय जों बेखै आं सोरजिगिरि खांगिरि आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। लोगोसे असम सरकारखौबो खावलायदों जे बिथांखौ देहा फाहामनायाव बिथांखौ जि डक्टरखौ इउज खालामगोन अन्थ'थ' बिथांखौ बे ट्रिटमेन्ट होनाय जाहाथे मोजां केयार लायो, मोजां जोथोन लायो। आरो लोगोसे जिहेतु दा जेल सिङाव दं आरो जेल सिंनिफ्राय हयथ' बाहेरायाव लाङाबो जानांगौ ट्रिटमेन्टनि थाखाय, अब्ला बे जेल सिङावनो बिथांखौ जाहाथे मोजां डक्टर मोजां ट्रिटमेन्ट होनानै थाबैनो किउर जायो बेनि बेब'स्थाखौ जाहाथे लायो। जों आर'ज खालामदों जे बिथाङा थाबैनो मोजां जाथों, थाबैनो गाहाम जाथों आरो मोजां देहाजों जाहाथे बिथाङा जोबथेसालियाव थानानैबाबो गावनि जाथि गावनि हारिनि थाखाय सिन्था खालामनो खामानि मावनो आरो लोगोसे बिथांनि परियाल बिथांनि न'खर गासैखौबो जाहाथे मोनसे मोजां साहस होना थांना थानायनि मोनसे गोहो होनो हायो। बेनि थाखाय जों बेबायदि आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। बे बाथ्रायासो एसे गोमोथाव जे जोबथेसालियावथ' एसेबां रुल्स रेगुलेसन एसेबां रेस्ट्रिक्सन दं आरो जाहाथा मानसिखौ हाबहोआ, बेबायदि सत्तेव बोरैहाय बिथांनि देहायाव बे बेमार हाबखो बेसो एसे साननो गोनां बाथ्रा जाबाय। बेनिखायनो जों बिथाङा जाहाथे नार्भास दाजाथों बेखौबो खावलायदों। जिहेतु बिथाङा गोख्रों देहानि मानसि, गोख्रों गोसोनि मानसि आरो जों मिथिगौ जे COVID-19 नि जिउसाया गोख्रों देहा आरो गोख्रों गोसोनि मानसिखौ माब्लाबाबो खहा खालामनो हाया। आरो बेनिखायनो बिथाङा जाहाथे नार्भास दाजाथों बेखौ खावलायदों आरो जों हास्थायदों बिथाङा थाबैनो बे बेमारनिफ्राय गाथों, बिथांनि बेमारा गाथों आरो बिथाङा गोख्रों जाफिनथों बेखौनो खावलायो। जेल सिङावबो डक्टर थायो आरो सम सम चेकआप खालामो, खारन आंबो दासिमहालागै 2.5 बोसोर जेलाव थाफेरनाय एक्सपिरियेन्स दं आरो जेल सिङाव बिदि डक्टर दं, डक्टरा सम सम ट्रिटमेन्ट खालामो आरो बे चेकआप खालामो। आरो हयथ' सरकारनिफ्राय बेबायदि बेब'स्था खालामाखैमोनब्लाबो जेल सिंनि डक्टरा हयथ' बेखौ चेकआप खालामनायाव बिदि बेमार दं होननानै मोननोबो हागौ। जियानो दा जाथों बबेसरनिफ्राय मिथिदों बेमारा जामारदोंबा ट्रिटमेन्ट उचित जानांगौ, उचितबाथ' ट्रिटमेन्ट नांगौ। आरो जुदि ओरैनो बेमारा जायालासिनो जास्ट अपप्रचारल' खालामदों अब्लाथ' बे थिग जानाय नङा। आं फोथायदों जे बे थारैनो बेमार जादों होननानै ओंखारनाय खोथाया सैथोआनो आरो सैथो माब्ला सरकारा बिथांखौ थिग मथे ट्रिटमेन्ट होनांगौ आरो हायोब्ला जेलनि बाहेराव मोजां हस्पिटालाव बिथांखौ ट्रिटमेन्ट होनायनि बेब'स्थाखौ खालामनांगौ। मानोना बारा इजि लाजाया बे बेमारखौ, सिरियास। खारन जोंनि भारतआव खोब बारा केजुवेलिटि जायाखैबाबो खिन्थु गुबुन गुबुन देशाव जिबायदि हाराव केजुवेलिटि जादों बेखौ नायोबा बे बेमारखौ इजि लाजाया। बेनिखायनो आं खावलायदों बेखौ आसाम सरकार आरो हेल्थ डिपार्टमेन्ट, हेल्थ मिनिस्टार बिथांखौ स्पेसियेलि खावलायदों जे रन्जन दैमारि बिथांखौ मोजां ट्रिटमेन्ट होनांगौ आरो मोजां हस्पिटालाव ट्रिटमेन्ट होनायनि बेब'स्था खालामनांगौ जाहाथे बिथाङा थाबैनो गायो।